बेखौनो लानाया मोजां जागोन। बेखौनो समायनाथार नुदों आङो। समायसोगोन। भैया ये कितने का है? 1000। क्या 1000? थोड़ा कम कीजिए ना भैया। नहीं नहीं, कम नहीं। भैया 800 रुपए लीजिए ना। नहीं सर, नहीं, कम नहीं कर सकता है हम। 100 रुपए भी कम नहीं कर सकता है क्या? जी नहीं सर, कम नहीं कर सकता है हम। आंनिया पकेटावबोथ' बारा फैसा गैया 1500ल'सो दङ। दा आरो हटेलाव माबा माबि जाबा फैसा थोगोन ना थोआथाय? ए जि जायो जाथोंसै दे आरो लानोसै आं सेन्देलखौ। बेखौनो मोजां नुदों। एनियाजों समायसिगोन। लेगा कि नहीं लेगा सर? दे दो। पैकिंग करके दे दीजिए। ठीक है सर, बहुत अच्छा माल है ये सर। हाँ हाँ मालूम है। दे दिए, पैकिंग करके दे दीजिए। 200 रुपए तो कम कर सकते थे ना आप। नहीं सर, अगर हम 200 रुपये कम करें तो हमारा नुकसान हो जाएगा। 100 रुपए तो कम कर सकते हो ना। नहीं सर नहीं, 1 रुपये भी कम नहीं कर सकते हैं हम। नुकसान हो जाएगा सर हमारा। है जाला उखिया दखानि थाइसेबो खम खालाया। मा एसेबां गाज्रि दखानि। दे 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 दीजिए, पैकिंग करके दीजिए। जी जरूर। बिबारि आबौ नोंसोरा ओरैबायदि धोनि जामारबाय बा टिभिफोरनि न' रखमसो मोनलायलांबाय आङो रखर। इस नंगौ नामा? नंमारगौथ' आरो सिगांनि न'आ एसेबां बेलेगमोन, दानिया आरो टिभिफोरनि बायदि रावबो हाखाया। आरो नोंस्रानि न'आ जा गुसु गुसुखा। जोंहानि न'आ आरो गोबोरखिनि न'ना जा गरमखा हाव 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 हब हब हब। नोंस्रानि बायदि गुसु नङा जोंहानिया। नङा गायदे आगै, जोंहानि न'आबो गरमानो। दा एसि लागायदोंना, एसि लागायनायखाय गुसु मोनदों नोङो। एसि? नोंसो एसिबो दंखायो? औ गायदे आगै दङ। ओमफ्राय एसि दङाबाथ' नोंसा फ्रिजबो दङ खोनालै? औ दङ आगै। फ्रिज दङबालाय होमबा फ्रिजनि गुसु गुसु बुस्थु मोनजासिगोन आरो ना? औ आगै मोनजागोन दे। दायो दै लोंबा बथलनै गाहाम लोंगोन र' आङो। दा आंखौ गांनाय मोनथ'वाखै। दा गांबाथाय थिगसे दै लोंना होगोन आं फ्रिजनि दैखौ। फ्रिजनि बाराद्राय दै लोंबाय थाबाबो गगा मोनोलै आगै। अबसे बाथ्राया नंमारगौ। बथलनै लोङा दे, बथलसे लोंगोन। आयु माथो जाख्लाबो दंखायो। जाख्लानो जियानो जाया मानो थेवब्लाबो नोंसाबो थाखो थाखो दंलायो। आयो आसुरित मारदे बिबारि आबौ, एसेबां धोनि जाखुमाना दंखायो नोंसा। इसोरा आशिर्बाद हरदों खोनालै नोंसोरखौ, बेनिखायनो दसेनो धोनि जाब्रबबाय। आङो बै जाख्लायाव गाखोहैनाय नायनि र'। थारमानेखि आं बेफोरबायदि जाख्लायाव गाखोफेराखैलै दिनैहालागै। गाखोहैनि र'। गायदे आगैया जा खुसि मोनखादों। औ बेयावनो जिरायना थाथ'नोसैलै। दे था। बिबारि आबौ थांदो, साहा फुदुंहै थांदो। आंहा साहा गांबाय। आङो बुरैफोर रखम साहा गांबाय थायोदोलै। र' गायदे आगै फुदुंहैनि र'। माबा मेथाइफोरखौबो फ्रिजाव दोननायखौसो लाबो दे। आं गुसु गुसु मेथाइ जानो लुबैसोदों। दे जागोन दे गायदे आगै। ओइ मोस्रोम आगै, नोंसानि बायदि बेफोरबायदि जोंहानियावबो जुदि जाख्ला थानायबा जाख्लायावनो गाखोबाय थागौमोन आङो। नोङो गाखोना थायोना थाया? गाखोनायालाय बारा ओरै गाखोआ। सिगां आंबो गाखोना थायोमोन फार्स्टआव, दा बारा थाला। दा आरो बहा थानो न'? आंगायबाय न'आव थाबा बिदिनो आरो आंगायलाङो। औ नंमारगौ गायदे आबौ। औहाय सनिया, आं सेन्देल गानबोयैयानो मोजां जादों। सेन्देल गानबोनायबा आं दिनै सेन्देल गोदान मोननाय नङामोन। दा दिनै सेन्देल गानबोयैखाय दिनै अनजालुआ आंनो बायना होसिगोन। मालाय बिहासो नोंनियानो दिनलै जोंनियासो हर। है बालनि सनिया, बिदि नङाहाय मा। नोंहाबो सासे फथायना लादो आंनि बायदि। जोंलाय माथो बरावबो फागोआवनो मोना, मालायबा नोंसोरसो फागोआव मोनबाय थायोहाय। सनिया डार्लिं, रायज्लायनोबो रोंनांगौब्रा गोदै गोदै। औहाय बालि नंमारगौलै। नोंसोरहा मालाय रागा जोङा खोना, जोंफोरा आरो एसे मायबा जाबानो रागा जोंनो ओंखारो। ओमफ्राय बिदियावनो नांज्लायनाय जायो, ब्रेकआप जालायलायो। सनिया डार्लिं, बिदि नङा। गोदै गोदै रायज्लायनांगौ मिथिबाय। उनाव नोङो हाबा जायो जे बेफोर उननि खोथा। जेखि जाया
सेंग्राफोरखौ लुथिनांगौलै लुथिनांगौ मोनथिबायनो सनिया बालनि लुथिनि दे आंनि बयफ्रेन्डआ आंनो रिसार्च ल'खौनो सोना होनो हाया नोंनियाबा मालाय फार्स्ट लोगो हमखालिनो सेन्देल बायना होनो ओंखारदों आंनिया थाम गैया बालनि सनिया डार्लिं बेनिखायनो न' गोरा गोरा मोनथिबाय एसे गुरै रायज्लायनांगौब्रा रागा जोंबाबो रागा जोंनायखौ दिन्थिनाङा नोङो बिखौ अननो ओंखाराबाबो मिसाखौनो अनना दिन्थिफ्लायबाय थानांगौ बिदि नांज्लायबाय थाबा नोङो खें खें खालायबाय थाबा आरो बिदि माबा माबि बायना होनो ओमफ्राय रिसार्च सोना होनो बिसोरो गोसो जाहैया जायो बेनिखायनो सानफ्रोमबो गोरा गोरा रायज्लायबाय थानाङा रागा रागा एसे अननाय बायदि रायज्लायनांगौ दे जागोन दे एबारनिफ्राय आंबो रागा जोंबाबो रागाखौ दिन्थिला दे आंनिया बयफ्रेन्डआ मोनफैसिगोन दा दोनथ'नि दे जाम्बि सनिया सेंग्राफोरजों बोरै रायज्लायनांगौ मोनथिया नै एनिया लाबोबाय आङो सेन्देला माथो समायनाथार सेन्देला आयु so beautiful I'm happy अनजालु एसेबां लाबोनो रोंगौ नोङो बारा रोङालै आङो मोजां नुबाय नालाय बेनिखायनो लाबोबाय मोजां नुमारदों आङो अनजालु सेन्देलखौ जा मोजां नुखादों आं हेपि मार अनजालु आंनो एसेबां समायना सेन्देल लाबोना होफैनायनि थाखाय थेंक इउ सो माच थै मा थेंक इउ बुंलायो आं माने मार हेपि अनजालु हेपि मार ना Really good promise. उखैसोबाय आंखौ थौराय दानेबा हटेलाव माबाफोर जाहैनो थांनोसै माने आं दिनै जेबो जाबोआखैना फैनायावबो एसे गोबाव जाबायना बेनिखायनो उखैबाय औ टाइमबो जाबायना बेनिखायनो उखैबाय नोङो थौदो होमबालाय थांसै ओमफ्राय अनजालु सेन्देल कितने रुपए लिया 1000 Oh my god 1000 औ आरो 6 नाम्बार लाबोखादोंबा औ 6 नाम्बारानो दे नो गानदो सेन्देला लाबो गाननोसै आंनियाव ग्रोब जाखागोन बे सेन्देला बिहामजो रांखावरि मदरगि आइसो माथो फैफेरा दिनै फैखो माबालाय नै जोङो फिसौजोनि बार्थडे दङ बेयावनो लिंफैनो होदों दायो थांबानो जाबाय बेलासे हापि बार्थडे औ दायो थांब्लानो जाबाय दे बिहामजो दे जागोन दे माथो जिरायनोबो खिन्थाया मा एसे गियान गैयि हिन्जाव जाखो बेलाय मा गामि गंसेखौनो लिंजोबदों नामा नोंसा गामि गंसेया लिंजोबाखैनो जोंनि ससेखिनिखौ लिंदों माखौथ' एसेबां लिंलायनांगौलै लिङाबाबो जायो फैसानिसो खरसा दे होमबा थाथ' आङो मानसि लिङैबावनो दंबावो लिंजोबनो हायाखै लिंजोब्बायानो दे बै जांग्राव लाहाखौ आरो बिबारि लाहाखौ लिंबावनो दङ बिबारि लाहा आलासिबो फैसोदों खोनालै माथो लाइमोनबो फैना दङ नोंसोरो मोनथियाखै मोनथियाखैथ' र' बे लाइमोनखौ आङो दिनैहालागै मोजाङैनो नुवाखै बोरै नुनो बिबो फैयाबा न'आव नोंसोरबो थाङाबा ओहो फैया बिफाया फैनो होआ माथो आरो जोंफोरबो आरो अबाव थांबावनो मालाबा थांनांगोन र' दे नायहैबानो जाबाय फिसाजोखौ थाथ' थांसै आं दे होमबालाय मा एसे गियान गैयि बे रांखावरियालाय आंखौ जिरायनोनो खिन्थायासै थांनांगोन रखरा लाइमोनखौ नायनो बिबारि लाहानियाव आरो ओरैनोबाबो आं बिबारि लाहानियाव थांफेराखै सानसेबो बे आरो लाइमोनखौबो आं मोजाङै नुवाखै बै खेबसे नुनायानो बारा गोसोआव गैलालै नायहैनांगोन रखरा बे थाख्लायालाय फिसाजो फैनायखौ मोनथिदोंना मोनथियाखै ना मोनथिनायनोबो आंनो खिन्थायाखै र' लिंनि र' एजों फैलाय खोनादोंना खोनायाखै एजों फैलाय मायो सना रांखावरि मायो माने नोंनिया माथो फिसाजोआ फैना दं होनलै बिबारि लालायाव नोङो मोनथिगौ ना मोनथिया मोनथिगौ मोनथिनायबो आंनो खिन्थालायाखै आरो बिहासो नोंहालाय मोनथिनायलाय मा खालायगोन बे सैमाखौलाय नोंनि बे सैमाखौनोथ' आङो मोजाङै नुवाखै दिनैहालागै आंहा नायहैगौमोन आरो बे सैमाखौनो नायहैबाय नायगोनथ' आरो आङो मोजाङै नुवाखैना नोंनि फिसाजोखौ दिनैहालागै थुй नाहैनो रायजागोन नोङो जाब्बा एसे खुगा गोसा बिसोरनिया टेव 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 मोजां नङालै बिसोरो मानसिफोरा मोजां नङा सिखाव साइसनि गोजा न'सो आंजों हागोनबा बिसोरो हाया माथो आंबो नायनो देनाय ओमफ्राय नोङो बे सैमाखौनो सिं जानानै नायनो थांसै आरो बिबारि लाहानियाव आङो बिखौ नायनो थांदों होननानै खिन्थायाना नायनि आंबो नोंनि फिसाजोआ माबायसि खुगा गोनां आरो माबा मदरगि आइला माबानो फिसाजोनि बार्थडे दंनो आंखौ लिंफैदोंमोन फैसा 100 हर बार्थडे 100 मानि हरनो हाया
20 थाखा दङ 20 थाखाखौ लांबानो जाबाय मा 20 थाखा लस सिं लाङा माथो आङो 20 थाखाखौ आजिखालिनि जुगाव सोरखौ नोङो 20 थाखाजों हाबा बादे जानाय नुदों हा थुइ मा मोनजागोनसि नोंसोरो बुट गनिसो ओमफ्राय लाल साहाजों मिरिगल बिस्कुट होगोन ओमफ्राय सोरबा सोरबि आरो बुन्दा भाजा होबाबो गरनैसो होगोन आरो बुन्दा भाजाखौलाय आरो सोरबा सोरबि माथो बुन्दा भाजाजों मुरिखौबोसो लगायलाबायो बुन्दा भाजा गोजाबो मोनजानोसो नागिरा आजिखालि जियानो होआ मानो जिखिजाया आङो 20 थाखाजों बार्थडे जानो थाङा दे आंनो 100 नांथारगौ नङाबा थाङा आङो बे बार्थडे सार्डेफोराव लिङाबाबो जायोलै जोंहाखौ लसो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय मानो होनबा जोंनिथिंजाय अखा हागासिनो ओमफ्राय आरो लाइनबो गैया मैया हरनिफ्रायनो लाइन फैयाखै जोंनिथिंजाय लोगोफोर एसे चार्ज दङमोन 50% ओमफ्राय दा बे 50% जोंनो जेन थेनै बानायबाय आरो दाथ' चार्जानो गैला कार्टुन भिडिअ बानायबा चार्जानो थाब जोबो दे होमबा लोगोफोर नेक्स्ट एपिसोडाव लोगो मोनलायसिगोन थेंक इउ